गिबियावनो आंनि बे लंबेट इउटुब चेनेलाव एस बर'आव नोंथांमोनखौ रायजो राजा आंनि आदा आरो बिदा बिनानावमोनखौ नायलांजोबगोन होननानै आंनि गुरैयै निमाहा बिहरनाय थाबाय। जाहाथे आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होगोन होननानै आं बुंबाय। आं दा मा फारसेनि बुंनो सानदों, आलु गायनायनि फारसे बुंनो सानदों। मानो होनबा जोंहा आलुआ हा खोनानै गायोब्ला गोबां नस्थ' जानायनि चान्स थायो। हा खोखांनायनि उनाव आलुआ जौवोब्ला एम्फौ जानायबो चान्स थायो आरो हाग्राबो दुयो आरो जोंहा डाबल खामानि जायो। माथ्र' अनलि आलुखौ गायनोब्ला मोजां एवनानै आलुखौ होनानै जिगाब खोबोब्लानो आलुआ मोजां जायो। जों हा खोनांनि जेबो गोनांथि गैया। मानो होनबा जोंनि बर'फ्रा हारसा बांगालफोरनोसो जोङो जिगाबफोरखौ फानहरनाय जायो खम बेसादावनो। मानो होनबा जोंहा बुहुत लस जायो। जों बेफोरखौ बर'फ्रा बेफोरखौ फानालासेनो गाव गावनो न'आव गोबां आबाद खालामनानै जानो हायो। मानो होनबा बिसोरो जिगाबखौ लांगोन, नोंनो खम बेसाव होलांगोन। जों जिगाबा बुहुत जोंनि थाखाय बुहुत खामानि जायो आरो इनकामबो जायो। मानो होनबा जों आलु बेसादावल' नङा, बेलाथि गायनाय हक, फान्थाव गायनाय हक, बानलु गायनाय हक, जेखि जाया खामानियावनो जों बे जिगाबखौ बाहायनो हायो। गय गायानो हक, जियानो गाया मानो, गय गायनायावबो जों जिगाबखौ होनो हायो। दा जोंहा अनलि सानना नायबा जों आलुखौ हा खोनानै गायो। हा खोखांनायनि उनाव आलु देरखांनायनि उनाव ससे समाव बेदरा देरहांनायनि समाव जोंहा आलुआ एम्फौ जानायनि चान्स थायो आरो बिफाङा थैलाङो। बिनिखायनो जोंहा जेबो खस्थ' गैया। मोजां एव आरो आलुखौ मोजां होनानै गायलांबानो जोंहा जिगाबखौ सायाव खोबना होबानो जा, बेयाव मेडिसिननि फारसे जेबो गोनांथि गैया आरो बेयाव जेबो मुलि होनांगौ गोनांथि गैया। ओरैनो आलुखौ जों मोननो हागोन इजियावनो। बिनिखायनो जों दा गाव गावनो साननानै लालायदो बर'फ्रा, जिगाबखौ मालायनो दाफान। जिगाबा जोंनि थाखाय बुहुत गोनांथि। जों ओरैनो दुब्लि बारियाव मेचिनजों नानानै जिगाबखौ ओरैनो जों गारहाबना दोनो, जोंहा बुहुत लस। जुदि नों गायाबा सोरनोबा सासेनोबाबो हरजागोन। जिगाबखौ ओरैनो सेवहोनानै नस्थ' दाखालाम। आरो दुब्लियाव हायोबा सारलानानै सावना होबाबो बे हासार जानायनि चान्स थायो। दोनथ'दो बेयाव।